इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय आरोना स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ स' साननै सानथामसो जाबायमोन भिडिअ लाबोया दिनै फैलायबाय आरो बिदिनो सम मोनबा भिडिअ फैबाय थागोन रेगुलारबो फैगोन आरो मालाबा सम मोनाबा सानसे साननै लेट जानानै फैगोन स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै नुखाबाय बिदिनो जागोन आरो माबा मोनसे स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों भिडिअआथ' इन्टारेस्टिं जाखागोन आं बेखौ एसे हमनानै मोनदों आरो लोगोफोर होनबा दिनै भिडिअखौ जागायनोसै थुदो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनो आरो जोबनायाव लास्टआव कमेन्ट खालाम दाबाव दे मोजां मोनदोंबा मोजां मोनदों मोनाखैबा मोनाखै जायखिजाया कमेन्ट मोनसे खालामनानै गालांबानो जाबाय सानाथ' हाबबाय हाबनायालाय हाबमारबाय साना ओमफ्राय मा जादों आं हमना मोनाखै दे बाथ्राखौ खनसे मोजां नायफिनसैलाय आं साना दासो बुजिदों साना हाबबाय ओमफ्राय नोंसोरना समा जाबाय आरो मानोना बेखायनो नोंसोर बासथाब आरोना स' इन्ट्रेस्ट जागोन आं बिसोर नायलांबाय थानि माबायदि जायो आंलाय बेखौनो बिराद साननानै मोनाखैमोन आरोना ओमफ्राय आं गोसोआव बोरैबा फैनानै होबाय माने साना हाबबाय बेखायनो नोंसोरनाबो समा जाबाय बेखायनोथ' नोंसोरो बासथाब दासो मोनथिबाय आङो आया सानखौबो हाबजोबनो होला ओमफ्राय नोंसोर सानखौबो हाबजोबनो होला दसथाथ' सानखौबो हाबजोबनो दसे थानानै खालाम दानो नंथ'आ सानदिनदायाव दां बोरैबा जायो मानसि फैनाबा डिस्टार्ब जागोन आया माखौ मिनिसिखोब्रा बहाबासो हमना होजाबाय नामाब्रा आखायाथ' बहाथ' बोरैबा सांदों माथो हिन्जावसानाबोलाय बहाबासो हमना होजाबाय खोमा स' नोंसोरबो मोजां नायलाय भिडिअखौ बहाबासो हमदों नायलाय नोंसोरखौनो आंबो बोरैबा लुबैलायलांबायसोलै आयु र' दसे थाथ' र' हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके मालायफोरा सानावबाबो हख्लायबायलै हायालै हाजोल नोंजों हाया आं नांला दे जाथ'बाय नांला दे आरो माबाफोर खालामदोंबाबो खालामना लादो आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय लुबैनायसो जालायलांला आंहा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फैलायगोन आरो बारा गोबाव गैया सानसे उनाव दायो दसे थानानै नेक्स्ट भिडिअ फैगासिनो आं रेडि खालामनानै दोनखादों भिडिअखौ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव स' मोजां मोनदोंबा लाइक खालाम मोजां मोनाखैबा लाइक खालामनो हादे आं जबरदस्ति खालामा बेखौबो लाइकआव जों जेबो माबा जाया आरोना बेयाव लाइक खालामनाया माने ओरैनो जास्ट जोंखौ माबा होयो आरोना गोसोखौ लाइक खालामनायजों जेबो मोना जोङो खालामबा खालामजायो मोजां मोनदोंबा आरोना स' होमबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय नेक्स्ट टाइम लोगो मोनफैगोन ना मा होनो बाय DJ Rupert.